हरकिसन ओइ बाबा हरकिसन दाबो मानसि सिखारदिया सानजौलायबाय क्लास थाङा होमबा दिनै सार नयथा जालायलायबाय नै सिखारद' बाबा सिखारद' र'लै आयै दसे उन्दुनो होबाव दासो 7:30 जादों दा ट्रेनानो 10:30आवसो फैखायो होमबा थाब सिखारला दुगैना थाङा होमबा थुखैया लाफानो थाङो होमबा दुगैफैद' सिखारना थाबनो दिनै गोजांदोलै दुगैलांला डाइरेक्ट लंपेन्ट गस्ला गाननानैसो थांनोसै आं कलेजाव र' दसे थाना सिखारनोसै दे माबार सिखारनानै हाथो फुनानै ओंखारना थांदो गोजांनायाबो बाराथार दिनै गोजांनायफोरावबो मा थोनोब्रा दुगैनो दुगैयालां थांनोसैसो सिखारनानै